তো তামসানাयाबो জানি জানি একটা পার্টিनि ব্যাপার হয়তো বড় তাবাবनो মানে आं ताबुक जतो गुबैसिं जतो नुगमानि आबोथ' जों सायमानो जे ताव बर' जों सावो जे तिप्रा मथाइनि फायो बा गुबुन पार्टिनि फायो एक्चुअली आबो गुबुन पार्टिनि जों स्राय स्राय जतो नुक तमन तावसु जारतो इंखाय आबो आइपिएफटि बिजेपि थांनि दं ओंखाय जोंहा जा साना मोसों गबसै आइपिएफटि बिजेपि को थाव जहा बांखाय दं गाव जागा ताम आइपिएफटि बर' बिजेपि थाना नांबा हायदि बांकाबो माने बर' सुदु माने बर'नो फुनुगिनाय इको तिप्रासा बले तिप्रासा मोखां फुनुगिनाय आबो आइपिएफटि नो तिप्रा मथ सनामैनाय बर'नो मेसेज होनाय बुल बार्ता रुइनाय बर'नो बोखा दुर्बल खायनाय दं जे तिको तिप्रा मथानि बर' बिजेपि जइन खालायबाय किन्तु आ जागा जों सम्पूर्ण सेनि जिनि डाटानि अनुसारे जों साइ दङ जे दसरामबारि पन्सायति बा गुबुन जायगायाव जेताङै दङ हयथ' आबो गासै गुसुङै मानो किन्तु जत जे बर' सामने आबोनि 100 जों आबोनो टोटेल आबो माने फल्स नै जों आबोनो आंगे साख्लायनाय मुचङो तै आबो आगामी दिनाव नरते बुनुकनाय सिनि जदिनो ति प्रमोथाव जदिनो तरक तरक बायनाय जदिनो गुबुन जायगा थांगे अल्टिमेटली सिनाबो तो नरमै थांनाय हे दिबा ओंके आबो तो जों जरासे कक्सासिने गाबोनि बागै जेता दसरामबारिनि जे सामने आबरक आबरनो जों टोटेली आबोनो माने थमने तातालनि जों आबोनो सानानो मुचङो नंनो लामसबो नायदि जों कक साबलायमाखाय मनो जे सिनि जे सिख्लारनो तेबो बुसुक जथै क्राक खायमान जों दिनार पन्थिन चाइथो दङ जों नुखा जे किसु किसु जागा बा किसु किसु एरियाव जेरकम बलंग मोसाखरिखे जेरम मुखरा रागा सामा हाय किसु किसु पार्टिनि बर'नो नुखा जे आमदेहाय माने मुखरा रागा साइ दंगनि जों आव बंनो नों बिसिंदि सानामु जोंगो बलंनि मोसा ताक बो कथां दंगो ओ मोसारक जे समय आदाव खुइजागो अंखर गागाय आमदेहाय मुखरा बो कसारा क्लाय बोथार जागमान हायसि गांगाबो सानामु जोंगो बिसि तंथंगा साया बिसि सिरखंबो साया जानि सामुं जा खालायदि केबना का केबिं लायदि केबना वार्निं तार लायदि आंगाबो सानामु जोंगो बलंनि कुन दिनो मुखरा राजाङै मैया बलंनि राजाङै सिंह नायसि आबोनो ओ सिंहरक ताबो निलाखाय खनाय कासुम तंखो आमदेहाय जदि नेक्स्ट टाइम जदि खाकाय तामैना आमदेहाय मुखरानो जों गसफ्रामनानै बाय दं नायसि आं सानामु जोंगो आं ताम साना नायखेना जे बुजिनाय बर कामगान बुजिवानो आसुक न